दासिमहालागै नैबे टाइटेलाव नुबाय थानाय गोदान भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला बे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो लोगोफोर। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों हेल' मिस। बियो मोनसे बड' कमेडि शर्ट फिल्म। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो नैबे भिडिअखौ बिथांमोना आबुङै फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों रिंसार ब्रह्म, भुमिका मुसाहारि, रंजालि नार्जारि, बाब्लु नार्जारि, दैदेन औवारि। आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों भुमिका मुसाहारि। लोगोफोर, दासिमहालागै नायाखै अब्ला नायनानै लायदो। नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डाइलगानो जादों सुबर्ना बसुमतारी आरो केमेरा एडिटानो जादों सुबर्ना। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि भुमिका मुसाहारि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ थाब थाब लानानै फैबाय थानो हायो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोना आंनि गोदान गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै ला। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन, अब्ला नोंथांमोननाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसना थांनाय बायदि। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। नोंथांमोननाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो लोगोफोर। बिदिब्ला बेखिनियानोसै।